आमानि हांख्रायनाय नुना आरो खोनानानैबो बिमानि रथ' रथ' मोदोम बिखा खामथाव दिखार गोनां गाबनाय थादों मानो मुगानि उनाव मुगा एखुथानि माया आरो सुगोनां लामायाव जेराव नुनो मोननाय नङा माब्लाबाबो देरहासार जायख्लंनि आबिर हाबाब बेखायनोथ' ग्रिदै जाखांदो गोहोनि बनजार खौसेथिनि गोथार जांख्लानि सा सा गेदेमा मंगलीय किरात फोलेरनि जोहोलाव सोमदोन दैमालु आरो बिरगोस्रि गाम्बारिनि थै गोनां बर'सा जेराव नुनो मोनगोन दुखारु बिमानि अराय देरहासारनाय खोमसि मोखां जोंफबनाय सयथि आय' बेखौनोथ' हांख्रायदों दा बेसेबा मिजिंजों जोंनि सोदोमस्रि गोनां आमाया एखनबा खुसिजों एखनबा लाहाखि मोखांजों नों आं जों बिदा फंबायनि कुरुक्षेत्रनि बादि नुना सम सम आंगोथिनि दावहा